खुलुमबाय आं बाथौ बिबुंसाराव थरायना जुगामि दैमारि। खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसार वेब पर्टेल नायगिरि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं मुस्रि सनेश्वर बसुमतारी, हारिमु नेहाथारि, दुलाराय बाथौ गौथुम। बाथौ बिबुंसार वेब पर्टेलनि दैदेननायाव थांनाय 28 मेनिफ्राय 14 जुलाइ 2020 खालारसिम बाथौ आरज रोजाबनाय बादायलायनायनि फिथाइखौ दिनै फोसावनाय जाबाय। बाथौ बिबुंसारनि थांखि आरो नोजोर गुबुन गुबुन हादोर एबा जिल्लाफोराव थानाय बाथौआरिफोरानो आरजनि सुर एबा देंखोफोरखौ मिथियाखैमोन आरो रोङाखैमोन। नाथाय आरज बादायलायनायनि गेजेरजों गोबां जों मिथिनाय एबा मिथियै आरजफोरा फोसाव जाबाय। बिनि गेजेरजों आरजखौ गोरलैयैनो सोलोंना लानो हासिगोन। फोसाव बिफाना मावख'नो हायै खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनायनि राहा जागोन। आरजनि फारसे बयखौबो गोसो थुलुंगाखां होनाय, बाथौ धोरोमखौ फोसावनाय, फोसाबनाय, फेहेरनाय आरो फुवारनायाव बियो मोनसे दोहौ लाबोगोन आरो बाथौनि आगोमा फोसाव बिजों बाथौ बिबुंसारा बेनि गेजेरजों थावरिनायाव हेफाजाब मोनगोन। जोबनायाव नायगिरि, बाहागो लागिरिफोर आरो देरहागिरिफोरनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि हारिमु नेहाथारि जानानै अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो उननि हाबाफारियावबो बाहागो लानो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बाथौ बिबुंसारनि दैदेननायाव थांनाय 28 मेनिफ्राय 14 जुलाइ 2020 खालारनि गेजेराव बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिया बयनिबो मददजों गोजोनै जोबलांबाय। सिगांनो थिखानाय आरो फोसावनाय बायदियै दिनै जुलाइ 2020 खालाराव बिनिनो फिथाइखौ फोसावनो लानाय जाबाय। सेथि बान्थाखौ मोननो हादों थरायना सनास्रि कसारी, बादायगिरि नं 06, बैसो 23, गामि नं 1 धनस्रिकुटी, बियाब नोलोबारि, जिल्ला उदालगुरि, आसाम। नैथि बान्थाखौ मोननो हादों मुस्रिमा सबिता खाख्लारि, बादायगिरि नं 56, बैसो 36, गामि सामुगुरि, बियाब सामुगुरि इउनिट, जिल्ला कार्बि आंलं, आसाम। थामथि बान्थाखौ मोननो हादों थरायना सोरांस्रि बसुमतारी, बादायगिरि नं 09, बैसो 16, गामि
9 नं माइदांफुर बियाब सा दिकियाजुलि सन्तिपुर आसाम। आरो मुस्रि केशव बसुमतारी बादायगिरि नं 94 बैसो 30 गामि अहमगाव बाथौपुरी गुवाहाटी जिल्ला कामरुप मेट्र' आसाम। नै आफा सोरजिगिरि दिन्थिहरदो खिन्थाहरदो सोरां लामा मोजां राहा दिन्थिहरदो खिन्थाहरदो सोरां लामा नायाव बाहागो लानाय गासै बादायगिरिफोरनिसिम अननाय जासिबाय। साफ्रोम देरहागिरिफोरनिसिम गाहाम हामग्लायनाय थाबाय आरो जोंखौ मदद थुलुंगा बोसोन होनायनि थाखाय गासै बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोजों साबायखर बावहरबाय। मिजिंथियो नोंथांमोना बाथौ बिबुंसारखौ अरायबो अनसायनाय लाबोगोन। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ बाथौ।